Hello, good afternoon, बयखौबो खुलुमबाय बेलासिनि समाव जोंहा नै दा बेरायहैनो थांनो नागिरदों गार्डेनाव फिसालायाबो थांनो नागिरदों नै खिन्थु लांफाया सान्दुं गोसाथार गानजोबखाबाय नै लांफाया गानजोबखाबाय देलाय जोबखाबाय आलथि जाहैगोन सादिया जोंहा बेरायनो थांगासिनो दङ दे सादि दे ओंखारबाय लोगोफोर दा बेरायनोसै जों बैसागुनि गोदान बोसोरनि थ' सालायदो आं सालायनांगौ हेलमेटा gitu aja berengan dulu थौआव गंग्लं गोदान बोसोरनि बेरायनोसै जोंहा सालायबाय सोनाबो गाबबायना जों गामिनि लामाया बेनो हवाओं में बहेंगे घटाओं में रहेंगे बरखा मेरी मैं तेरा बादल पिया Said I love you I just want you to be happy and always be who you are.
I love you now. I just want you to be happy and always be who you are. Mana, Paman? Mudah. Apa sih? Kira aku lagi, kira katanya.